गारि सालायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथाङा खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन लुबैनाय बायदि स्कुटि गारि। नोंथांमोननि थाखाय डिजे अट'मबाइल गारि श'रुमआ लानानै फैदों दामाखा अफार। बिजनी मौथारा पेट्रल पाम्पनि खोला फारसे गेरगुवाबारिनिफ्राय बिजनी टाउन र'डनि सानजाहा गोदानै खुलिनाय डिजे अट'मबाइल श'रुमआ खम रां होग्रोनानै फाइनान्स लानायनि खाबु होदों। बे श'रुमाव नोंथाङा लुबैनाय बायदि गारिफोर मोननो हागोन, जेरै आर्बान क्लाब 125cc, ZX 125cc, VXL 125cc, VXL Dual Tone 125cc, SXL 125cc, Aprilia Stop 125cc। नोंथाङा बेफोर गारिफोरखौ मोननो हागोन। लोगोसे 500 रांनि पेट्रल फ्रियावबो मोननो हागोन। नोंथाङा गोबांथार बाथ्रा मिथिबावनो थाखाय आरो बुकिं खालामनो थाखाय 8135980248 नङाब्ला 9706406674 नम्बराव फन खालामनानै मिथिनानै लानो हागोन। गोजोनथाव खौरां! स्कुटि गारि सालायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथाङा खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन लुबैनाय बायदि स्कुटि गारि। नोंथांमोननि थाखाय डिजे अट'मबाइल गारि श'रुमआ लानानै फैदों दामाखा अफार। बिजनी मौथारा पेट्रल पाम्पनि खोला फारसे गेरगुवाबारिनिफ्राय बिजनी टाउन र'डनि सानजाहा गोदानै खुलिनाय डिजे अट'मबाइल श'रुमआ खम रां होग्रोनानै फाइनान्स लानायनि खाबु होदों। बे श'रुमाव नोंथाङा लुबैनाय बायदि गारिफोर मोननो हागोन, जेरै आर्बान क्लाब 125cc, ZX 125cc, VXL 125cc, VXL Dual Tone 125cc, SXL 125cc, Aprilia Stop 125cc। नोंथाङा बेफोर गारिफोरखौ मोननो हागोन। लोगोसे 500 रांनि पेट्रल फ्रियावबो मोननो हागोन। नोंथाङा गोबांथार बाथ्रा मिथिबावनो थाखाय आरो बुकिं खालामनो थाखाय 8135980248 नङाब्ला 9706406674 नम्बराव फन खालामनानै मिथिनानै लानो हागोन। गोजोनथाव खौरां! स्कुटि गारि सालायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथाङा खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन लुबैनाय बायदि स्कुटि गारि। नोंथांमोननि थाखाय डिजे अट'मबाइल गारि श'रुमआ लानानै फैदों दामाखा अफार। बिजनी मौथारा पेट्रल पाम्पनि खोला फारसे गेरगुवाबारिनिफ्राय बिजनी टाउन र'डनि सानजाहा गोदानै खुलिनाय डिजे अट'मबाइल श'रुमआ खम रां होग्रोनानै फाइनान्स लानायनि खाबु होदों। बे श'रुमाव नोंथाङा लुबैनाय बायदि गारिफोर मोननो हागोन, जेरै आर्बान क्लाब 125cc, ZX 125cc, VXL 125cc, VXL Dual Tone 125cc, SXL 125cc, Aprilia Stop 125cc। नोंथाङा बेफोर गारिफोरखौ मोननो हागोन। लोगोसे 500 रांनि पेट्रल फ्रियावबो मोननो हागोन। नोंथाङा गोबांथार बाथ्रा मिथिबावनो थाखाय आरो बुकिं खालामनो थाखाय 8135980248 नङाब्ला 9706406674 नम्बराव फन खालामनानै मिथिनानै